खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइ जथुम्माया दिनै खुंजाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि महिरंग फावथिनासालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइ जथुम्माया दिनै खुंजाबाय। दिनैनि गिबि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो खैराबारि दख'रा एबसुनि आफादगिरि हेम बसुमतारी बिथाङा। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो खैराबारि दख'रा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि सन्दिराम बर' बिथाङा। खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइ जथुमाजों लोब्बा लाखिनानै Mission Skill and Quality Education सावरायमेलखौ खैराबारि दख'रा एबसुनि लेङाइ आफादगिरि मासि लानायजों गुवारै सालायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारिया फरायसाफोरखौ लानानै गुवारै सावरायो। खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि थान्दै आरो नोजोरबोआरि जखन्थाइ जथुमाखौ खैराबारि दख'रा एबसुनि बुंथिगिरि रोनथुंग्रि बर'नि दैदेननायाव बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा। दिनैनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइ जथुमानि गेवलां सावरायमेलखौ खैराबारि दख'रा एबसुनि आफादगिरि मासि सालायनायजों गेवलां सावरायमेलखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट धरनि बर' बिथाङा। दिनैनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइ जथुमानि गेवलां सावरायमेलाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि बाबुल बर', खैराबारि दख'रा एबसुनि गायसनगिबि आफादगिरि नन्दराम बर', खैराबारि प्राइमारि बर' साहित्य सभानि आफादगिरि मैखोम खुंगुर बर', लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबिजों गोबां रायजो राजाया बाहागो लायो। खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइ जथुमानि गेवलां सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। गेवलां सावरायमेलनि गाहाय आलासि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। फरायसा लोगोसे गेलेनाय बादायलायनायाव बान्था मोनगिरि बिथांमोनखौबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव आङो जोङो गिबियावनो जोंनि जिखिनि हाबा मावनायनि जि डाइरेक्सन भलिबलनि बान्थाखौ बेखौ जोङो थिग खालामनानै लादों। गिबियावनो देरहानो हादोंमोन। जे Mission Skill and Quality Education जे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि students motivation, career counselling बा स्टुडेन्टस माखासे माने फेलिसिटेसन बा स्टुडेन्टसफोरनि माने मोजांनि थाखाय टेलेन्ट सार्च एक्जामिनेसन बा स्टुडेन्टसफोरनि माने मोजांनि थाखाय मोनसे थासारि माने लाबोनो बिमा बिफाजों माने पेरेन्टसफोरनि मोनसे मिटिं बा गामियाव एवारनेस बा स्कुलाव एवारनेस मिटिं बा टिचार्स कनक्लेभनि बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबांथार फरायसाफोरखौ जोंनि हाबाफारिजों कानेक्ट खालामनानै फरायसाफोरखौ बोरै कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ जोङो बोरै ग्र' जाहोनो हायो, डेभेलप खालामनो हायो, बेनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। आरो थारैनो दिनै एसे एसे बिनि माने चेन्जेसआ, डेभेलपमेन्टआ फैबाय थादों। थारैनो फैबाय थानाय समाव माखासे माने उसुबिदाफोर दङ जे सरकारि भाबै जे उसुबिदाफ्रा माने सुफुंजायो। बे उसुबिदाफोरखौ सरकारा थाबैनो सुफुंनानै होयोब्ला, थोजासे फोरोंगिरि होयोब्ला बा नांगौ बायदि इनफ्रास्ट्राक्चार होयोब्ला बा नांगौ बायदि बेबायदि मोनसे थासारि दाना होयोब्ला माने निस्सय जे जोंनि बर' फरायसाफोरनि जिखिनि मोनसे सोलोंथाइनि मानदान्दा, बेयो बिराद गोजौआव थांगोन। आरो नैथियाव जे जोंनि बड'फा मिसन फर स्कुल, माने बड'फा मिसन माने सास्टेनेबल चेन्जनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि रांखान्थि जौगानाय, जोंनि हारिमुखौ जोङो बोरै गेवलांसारहोनो, रावखौ जोङो बोरै गेवलांसारहोनो, जोंनि हा हुखौ जोङो बोरै रैखा खालामनो बा आइजो रांखान्थि बा जोंनि एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटिफोर, जौ जुवा, ड्राग्स बायदि मैया, बेफोरखौ गामि आरो समाजनिफ्राय जोङो बोरै गैया खालामनो, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै मावबाय थादों। बे बाथ्राखौनो दिनै रायजो राजाफोरजों बेवहाय रायलायनाय जादों। आरो जों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सिगनेटरि अर्गेनाइजेसन एबसु, एक्स एनडिएफबि बा इउबिपिअ आरो जायफोर दैदेनगिरि सिगनेटरि बिथांमोना जायफोर सरकाराव दङ, जोङो जयेन्ट एफर्टनि गेजेरजों एकर्ड माने इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों। भारत सरकार, आसाम सरकारा मोनसे कमिटमेन्ट होदों, बिथांमोना कमिटमेन्टखौ लाखिनांगौ। नङाब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माने आन्दलन जायखिजाया सम आरो थासारियाव जोङो खालामफिननो थाखाय जोङो थागथियारि आरो रायजो राजाफोराबो थागथियारि। दा बेखिनि बाथ्रा। बिटिआरनि बारग' माने चिफ जे हाग्रामा महिलारी बिथांमोनजों जाय इउपिपिएलानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा सालायबाय थादों आरो जायनि थाखाय दिनै बिथांमोना फरायसाफोरखौ गावनि माने माने गोबां खामानि खालामबाय थादों बे समाव। हाग्रामा महिलारी बिथाङा मा समाव मा बुङो, बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ। आरो बिथांनि बुंनायाव कमप्लिटलि पलिटिकेल मटिभेटेड। बिथाङा नैबेबायदि टाइमाव एबसुखौ टारगेट खालामदों। एबसुखौ टारगेट खालामनानै रायजो राजाफ्रा जेन एबसुखौ गाज्रि मोनो, बे बाथ्रानि थाखाय बिथाङा प्रपागान्डा सालायदों। बावहाय बेयो कमप्लिटलि मिसा आरो भुल। होआ जे नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों आरो सरकारा थाबैनो जुदि बेखौ मावनानै होआबा आरो मावनानै होनायाव जुदि डिले जाबाय थादोंब्ला बेनि हेंथायैबो जोङो बाथ्रा बुंबाय थादों। नाथाय बे नङा जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा बबेबा मोनसे सरकारखौ जोङो सालायदों बा बबेबा मोनसे राजखान्थियारि दोलोखौ जोङो सालायदों, बे कमप्लिटलि मिसा। बेबायदि फोरमान बेबायदि जेबो गैया। आरो बबेबा सरकारा दुलाराय बर' फरायसा आफादजों सालायजाग्रा सरकार नङा, बबेबा राजखान्थियारि दोलोआ दुलाराय बर' फरायसा आफादजों सालायजाग्रा माने दोलोबो जानो हाया आरो गावबो दुलाराय बर' फरायसा आफादजों सालायजाग्रा दोलो जाबोनो हायाखै। गथिखे बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोनो गोथो खालामनाय बियो मिसा माने प्रसार खालामनाय होननानै जोङो सानो। बिथाङा गावनि गोहो बेखौ मोनफिननांगौनि थाखाय बबे समाव मा खोथा बुङो रायजो राजाफ्रा मिथिखागौ। बेनि थाखायनो बेवहाय जोंहा गोनो गोथो जानो गैया। बिथाङा जाहैबाय माने हाथाय गनाय मोसा मासे, बिथांनि अरनायजों माने दा जेबो जाया। आरो बेजों लोगोसे नुगोन साफा सानै सुबुंफ्रा खिन्थु बर'नि गेजेरावनो थिसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा गोबां बुंनानै बिथांमोना गोबां बाथ्राफोर बुंदों, बेनि थाखाय मा बुंगोन बेनि बिथांमोननि? बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफ्राव गोबां खैदां खैफोद माने पुलिसनि माने बायदि मैया नासयनाय, खुंगिरिफोरनि बायदि मैया नासयनाय बा गावजों गावनि गेजेराव बायदि मैया माने नासयनाय बेखौ लोगो मोनबोजोब्बाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोजोबनो थाखाय गोबां माने चक्रआ नाजाबोबाय, थेवब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हायाखै। आरो दिनै एकर्डखौ लानानै बा एकर्डनि माखासे दफाफोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा सासे सानै सकल माने मानसिफोरा दिनै टारगेट खालामनानै नस्थ' खालामनो जुदि सानदोंब्ला बियो मोगथाङाव माब्लाबाबो जानाय नङा। बाहेरानिफ्राय जेसेबां दिनसिम एबसुआ प्रेसार मोनगोन, बे एबसुआ गाव थांनानै थानांगौनि थाखाय गोख्रोंसिन जागोन। आरो जायफोर दिनै सोंखारिबाय थादों, बिथांमोना एबसुखौ गोहोगोरासिन जानो थाखाय गोहो जगायबाय थादों होननानै आङो सानो। आरो बिथांमोना जायफोर माने जिखिनि बाथ्राफोर बुंबाय थादों, आनप्रडाक्टिभ। बिथांमोननि बुंनायाव माने जेबो जाथि दानायनि एजेन्डा गैया, बिथांमोननि बुंनायाव हारि सिबिनायनि जेबो बाथ्रा गैया। आरो बिथांमोना दिनै माने मा होनदों, सैमा फाग्लाफोर बायदि सोंदावबाय थादों। बिथांमोननि सोंनायजों जेबो फिथाइ थायनाय नङा आरो बिथांमोननि सोंनायजों बा बिथांमोननि बुंनायजों रायजो राजायाबो दैदेनजानाय नङा। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ खुनु केयारबो खालामा आरो बिथांमोनखौ जोङो खर' सानायनिबो बाथ्राबो गैया बेखिनि। बे समाव जोङो नैथि बोसोरसालिया थान्दै जाबाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जि थान्दै जख'न्थाइ बे दिनै जा मेहेरगोनां मोनसे बयनिबो सापर्टआव जोंनि खैराबारि हालामनि गासै रायजो राजानि मददथियाव जों दिनै जाफुंसार महर मोनदों होनना जों बुंनो हायो। मानोना जोंनि गेजेराव दिनै जथेस्थ' रायजो राजाफोरा फैदों आरो लोगोसेनो दिनैनि जोंनि नैबे समाव जोंनि नैबे रायजो राजानि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि मानगोनां खुनिन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव गोबां बेसेन गोसा बिबुंथि होनानै गालांबाय। आरो लोगोसे बयनिसिमबो इसोरनि सेराव एसे आर'ज गाबनो सानगोन, मानोना जों साननैनि उनाव गोदान बोसोर फैगासिनो दङ, जाहाथे बयनिबो जिउआव गोजोन सुख सान्थि फैयो। बेखौनो जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय इसोरनि सेराव आर'ज गाबहरबाय। लोगोसेयैनो फिन खेबसेबाव जोंनि खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै गासै रायजो राजानिसिम मेहेरगोनां बे जिथु हाबाफारि बेयाव बयबो मददथि होफैनानै जाफुंसार होनायनि थाखाय आं खेबसेबाव फिन साबायखर बावहरनानै आंनि बिबुंथिखौ गोजोन्थों। सेरफां।